नाय बिनि खाफालनि सिन्दुरखौ Nwgthag गोरोन्थि खालामबाय नों आंखौ खायनानै बेफोरबायदि सानै साथाम हौवा गारनाय हिनजावखौ जोंनि समाजा गनाया आलारि आं दिनै नोंखौ मोनोबा जोबोद समायना नुदों बिदिब्ला नोंबो आं बायदि मोजां मोननायनि हाखराव गोग्लैबाय सनानै होनाय रावा सनानै मिनिनाया आंखौलाय जोगोनार बेगरबानोसो मोनखोना माखो नोंलाय जेरै थांना थानो आंनि गोनांथि दङ होद जाम्बा रामदेब साइस नोंबो हाबा जानायबा साब्रै साबानि फिसानि मोखां नुसिगौमोन मिथिबाय आइलाय आं ओंखाम उखैदोंमोन आं ओंखाम जानोसै आंखौ निमाहा हो बिमा आंनिनो गोरोन्थि जाबाय बिनो नोंनि गोजोन संसार जानाया जाय बिमाया उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबाय बेबायदि बिमाखौ नोंनि थाखाय आखाइ होनो गोनां जाबाय नोंसोर आंखौ राहा होदो आफा